थानसानि बारिता सिनि आसा जे कतर नाहारमु एबा सिनि सानमु बेटा टिप्रालेन हेकवा टिप्रालेन सानमु ति सिं जे दिल्ली अभियान जों आबुन सिगां जों फाइनि बायथाम जों डेट पस्टपन मा खलेखा तो गोबां बर' मोसालायखा जे गुबागारा टिप्रा सारं थगाय दङ हाइखाय दङ इरै खाय दङ होननाय जे बहाबो टिप्रा सारंनो थगायना बागैसे आं रकाले खायो इरै खायोलै बननो दिल्ली वतलांमाया रकिन सालायखा फियाबा आबुनि उनकलबो जतन साइमान जेसिनि अ जों दिनै 27 नभेम्बर 2021 सालमारिओ जों दिनै टिप्रा हास्टेनि इंनाय अम कायसा लाइभ मा सिनानि बखा थाङै दङ तामनि होनबा आं पयतो खायो हायुंगो महाय मुंसा पलिटिकल पार्टी एबा अमाय दफानि सामुं खायनाय रंनिनाय जे कायसा ट्रेन कायसा कायनि बगिया अब टोटल पूरा ट्रेनो जों रिजर्वेशन खायनो हारखा एबा बुक खायनो हारखा अबुन पुलासिनि लांमाव जों लाइभ मा सिनानि थाङै दङ जे जों 1500 नि स्लाइबो गोबां जों दिल्लीनि जन्तर मन्तर आरो सालनि सिटिं डेमनस्ट्रेशन होननाय आबनो नासिगिनो जों तिनि तक सानजानि जों दामसिं तामफ्रु जों आगरतला यागारनाय ते जों 29 नभेम्बरनि दिपरनि थाम खाकसा हायगबा 3:30 PM दङ जों दिल्लीनि स्टेशन थांनि सगिनाय ते जों 30 ताय 1 डिसेम्बर जों आरो दिल्लीनि जन्तर मन्तर जों सालनि सिटिं डेमनस्ट्रेशन आसुकनाय दा सिनि लगिवा सिनि हास्टेनि सिनि IPF हाबंनि सिनि मन्त्रि सिनि गरम गोनां लेबार कुमार जमाते बब आरो सिनि बाक्सा लगी रेफायनायनि तासुजा जे कपम मानमा जरातै ताइ सिनि आबनो ताइ सिनि जे सिनि टिप्रा माथानि चेयरमेन हायगबा सिनि हानिया नकफां गुबाग्रा प्रदुक्टिस मानिको बतो साखन तंगन ताइ आबनो कारिबो सिनि एडिसि हाफांनि जतो EM CM जतोनो थांबायनाय आरो ताइ सिनि टिप्रा माथानि ताइ YTF नि ताइ PWM नि जतो आदं कतरको आर थांनाय जों दिल्लीनि आरो न साइमन पार्लियामेन्टनि सेसन बसेंनाय हानबागै जों पयतो खालायसिम जे अ खरान दिसामुं एबाके जों सिनि नेशनल मिडिया वास दाकिनो आवायंनाय होनना पयतो खतामनि होनबा आरो पार्लियामेन्ट सरि तो गोबां मा सिनि भारत हादरनि आंनि हामपानो 500 से गोबां MPs रक दंनाय ताइ सेन्ट्रेल कैबिनेट मिनिस्टार दंनाय ताइ गोबां मा थाइनि नेशनल मिडिया रक दंनाय हानबागैनो सिनि मुं ताइ सिनि सानमुं जों आरो सानै रमायनाय जे जों सिटिं डेमनस्ट्रेशन आजनाय आबनो सक्सेस होननाय होननि आं पयतो खालायो जों ताइ जों सिनि सानमुं मायासा सिनि जबातो जों खाय थांनाय न ताइ थिनांगो जों अमवाय सेया तेउ जों थिनांगो नाखागा जों तेउ महाय दिल्ली लागो जों अभियान थानि आबुसुल जरतै साइबावलां कत मावखे बैरं बागै थाइनि बगि दङ ताइ जलारं बागै ताइ जलारं बागै 13 ताइ IPF रं बागै बगि कायसा दङ नाव ताइ टोटल आरो बेबागै इन्जिन खबैनि रेलवे पुलिस स्टेशन खबै प्राय 17-18 बगि ngay total एमने टोटल IPF टिबे टिप्रा मथनि बेसे आथनि जिनि टिप्रा मथनि सिमिनो जों 1300 प्लस दङ ताइ IPF नि 100 থেকে 150 जरा दिगन सिनेमा आपन देबरमा ताकाजरा साबदं चेयरमैन खात दंथजा तामबा जों दिल्ली अभियान जों दिनै टिप्रा मथानिङै जों खातखौ दिनै 1500 नि उपर जोङरो दिल्ली अभियानाव थाङै दङ जों थामानि कारनके कायसा नसिनि जों ग्रेटार टिप्रालेण्ड टिप्रासारनि बागै नांगो टिप्रासार थांनानै इंगे जों ग्रेटार टिप्रालेण्ड नांगो इंगे आबनो बागैनो जों दिनै आरो साताव रुवाना रेलायनाय जों आरो ताव फाइ बुथुम लायजा जतन आरो फाइका फाइ बुथुम ताबो इंगे अमाय केनो जों दले पाले के थांनाय जों ओ जगा जन्तर मन्तर जों ग्रेटार टिप्रालेण्डनि बागै जों आरो गण अवस्थान ओ जगा जों सामलायनाय ताइ जों आरो थांमाने यागुलो जोंनि बुबाग्रा bo aw asobai chimi tongya sungoro mudi jibai amit shah songbai malai nai ebong kobo no song je tini thanglai mani ruana nai je diliwo kobo no tipra saroni baga umono last first
जों हनै जतन जों सालायो लास्ट फाइट जोङो अमो जों जे सेकेन्डनो टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड तुबै फाइनायनि बागै जों एकदम सिरियासलि अजा जों जबा हनै मानो जोंनि टिप्रासाराखौ थिनांनो थैयो आमोनो जों अजागा जों थांलायनाय खामानिया जोलबो जों आरो डिसिप्लिन बागै जों थांलायनायनि बागै चेष्टा खालायलायनाय जतबा मिलियो थानजाबो बाग्रा जे कसार माने अ थानजाबैनो थानानिबा अजागाखौ जों थानजाखैनो जों एकै सुर एकै कक खाय जों सामलायनाय आबुक नायनाय केंके जों अमायके इतिहास से একটা রেকর্ড হচ্ছে না যত দল ন চিকন চিকন যত দল মিল হয়েছে जों কাইসা টিপ্রালেণ্ড গ্রেটার টিপ্রালেণ্ড साननानै होनो जों खामानि बा इतिहास जों कोनदिन याखौ अमुनो जों नुगो आसा खालायो सिनि इमां आबो मुख थांनाय ता हुके टिप्रासा थानसां हुके खालायमिया मुं साफाना जों थानि गिरे आबोनो जों थानसानि बागै जों थानसां मानि नांगौ जे नाय दंनाय जे टाउन नगो दंनाय जोंनि बागै सुलु बिनि आं नों बिथिंते आं खबरनांगौ जोङो जे साखायफोरनो जों अमो साक्सेस खायफैनायनि बागै जोंनि साकसुरि काहामुंनायनि बागै जतनि साकसुरि ताइ थानसा खायै जोंनि जे साननानै जों ग्रेटार टिप्रालेण्ड साननानै थाङो जाहाथे जों साननानै न बर'नि बुखाव कक सावै अ ककनो जाहाथे बुंनो सको बुंनो खानि दुवारो बुजागै जोंनो रिनानि बर' बाइक दंनानि बागै बाइकनि थानि जतनो सुरि जाबायदि नगो दं तुइ जोंनो सापर्ट खायदि ताइ जोंनो जोंनि कमेन्ट हानो सावै जोंनो बुखाव कष्ट दारिदि कारण अमो व्यक्तिगतनि बेपारिया सारा टिप्रासा थाङै थानानि बागैसे जों अ आन्दोलनाव जों थाङै दङ दिल्लीआव जों आसुगलायनानै हैनाय आं बागै जतनो सापर्ट न नांगौ चिन्तानियाव जतनो आशीर्वाद न नांगौ अ आशीर्वाद जोंनो रिदिहैनो नंथानि गयजावो हामिया सायाव गाहाम बायके जोंनो सापर्ट खायदिनो जत लुकुरं थानि टिप्रासा उन्थानि आं गयो जोंनि जबारा साक्सेस उन्थों যারা মিডিয়া পার্সন থানার বড় নরম বিশিষ্টিনা চিনি কগাওয়াই উন্থों সারা ভারতবর্ষ থেকে পারুঙ্গই সারা বিশ্ব ন অককনো ফিরজাকथों তাই চিনি ইমাং মুখ থাंनानि बागै जतनि सापर्ट नांगोन गयनो আও বাই তিনি যে ওর তিনি আইপিএফ টিপ্রামত আছে তিনি ওর মানে 65 বড় তিনি তিনি जों सिमानो 1500 आनसानि दाउफोर नयाखौ 15 साले जों खुंनाय এর মধ্যে আইপিএফ রংবসু থানায় আনথান তাফান খবর করেকো বড়নি ইনকে দুইটা বগি বংনি বাগৈ তাই অল ট্রেন বুবাগ্রা রিজার্ভেশন বা আবো চিনি তো অনেক সে বাংলায় আবো তো সামান তাম ইনকে বা जों बिनो नायसिबो डेट सेटनिओ गोबां बरक माने थांनाय आरो अबाहायबो दङ ओंखाय हायफोनो गोताल थांनाय दङ आमफ्राय जोंनि बरक बांनाय नरक मावनाय नरक रुमै दं दे नरक